देबेश बसुमतारी गामिया सा रामफलबिल। मा जादों जाथाया? जाथाया थांनाय 19 फेब्रुआरि खालि आंनि बिहामजो गेजेर रिजिना बसुमतारिया न'आव एसे जेंना दावराव दावसि जानानै न'निफ्राय ओंखारलाङो। बिनि उनाव आरो न'आव फैफिनाखै। बेहा सासे फिसाजो गथ' दङ 7 बोसोर बैसो जानाय। दा अन्थाव बाथाव बिमाखौ नागिरबाय थायो। बेनिखायनो आङो बुंनो सानो बे मिडियानि गेजेरजों सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला बे मबाइल नाम्बार 9954043303 नाम्बाराव अन्नानै सोरबाफोर खोन्थाहरोबा माने गोजोननाय फैगोन आरो। नोंथांमोना खबर लादों ना लायाखै? बिनि उनावथ' न'आवबो थांबाय नागिरहैबाय, जेरावबो जाथि खुरमा नागिरजोब्बाय, खबर लाजोब्बाय, नाथाय जेबो खबर मोननाय जायाखै। पुलिसनो खोन्थाहैनाय जाहैबाय। माने बहाबाफोर थांनानै बोरैबाफोर गाज्रि जाथायफोर जानानै माबाफोर खैफोदाव गोलैहैदों खोमा साननानै पुलिसनो जानायनानै दोनखानाय जाबाय। दिनैसिम जेबो खबर गैया। बिनि थाखायनो आङो बे फोसावनायनि गेजेरजों बोरैबाफोर मोनफिनो खोमा आरो फैनानै मोजाङै मोजां बिसि फिसा रायजो जाफैयो खोमा बेखौ साननानै आङो फोसावनाय जाबाय। दा अन्नानै गावनि फिसा आरो फिसायखौ नायनानै बियो जेखि जाया मानो दायया न'आव फैफिननानै मोजाङै गोरोबनानै रायजो जायोबा बेखौनो आं खावलायनाय थाबाय।